हेलौ गाइस नोंथांमोना जोंनि गामिनि लामाखौ नायदो नै माबायदि फुरा बरिया हाइ फाइखा आरोना ट्रेक्टरजों फोमोनहोबाय नै जोंना दासो फोमोनना लाखाजोब्बाय जोंना माबा गैयालै टांखा गैया रां गैया नालाय गोगोम गोजौ गोजौखौ नायलायनाय आंनि मा हान्थुखौनो बाजोबखायो जानजिसिम जां जाखायो खुनुरुखुम गायखांबाय नै जोंहा सान्दुं गोसायाव लेर लेर नैबे आग्लायजोब्बाय खोथिया मालायना थोआबा जोंना आग्लायोसो जाला सान्दुं गोसायाव फाग्लाजों लेलायजोब्बाय होनब्लाबो हाबाय आरो खुनुरुखुम गायखांनो हाग'बाय बेनोसै खोथियाखौ बोरै फुनो नागिरदों नै नोंथांमोनहा जोंनि गामियाव ओइ बिदा फंबाय गायगासिनो ओमफ्राय बिदि बुलायो आरो ओमफ्राय ना मानो बेबायदि बानायो ओमफ्राय आनै ओइ टाटा सुमो मानसिया नंगाय सानगोन बिनि नामा टाटा सुमो नैबे खोथिया जों फोनायमोन नै माबायदि जायो टाटा सुमो बैना गेप आरो मारुति दंबावो सासे फायखानायाव नङाबा खियानो गवा जाहैबाय ना बिराद मोजां खान्थाल लाबोनानै जालै मालाय बिसथासे दैबो माबासो जाहैबाय गोफुरखौसो खावखायोमोनलै बिपिनद्रा राजबंसि फाग्ला राजबंसि नों नोगोर गाय बिदा फंबाय लादोलै जामाखौ ओरै साफा साफा होमबाथ' साब्रै जागोन ना ना लादो साफा साफा नोगोर गाय बाब माइ हाबजोब्बाय जाबाय बियो केमेराया मोजां नङा मोजां खावब्लासो आंना आयौ मेचिन बायदि गाय बिग्रा बेफोरसो ना खोनाया आयौ बिदा फंबाय गायजोब्बाय बे मेचिन बायदिनो ने आयौ बिगुरफ्रा सानसेनि गायखो बेखौ हो सानसेल' जागोन दासो बाब दिनैजों साननै जागोन बाब नायलांदो भिडिअखौ दुगैनोसै ओमफ्राय ना गायखांनानै देन्जार बारगोन आं एखेबारे नेवलायनि जोमै मोनहां जालायलायनानै दे होमबालाय दे